खुलुमबाय मानगोनां रायजो राजाफोर एमएलए रबिराम नार्जारी बिथांनाव रिपर्टारफ्रा सोंदोंमोन जे बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा खाम्फा चन्दन नेरसोन हितेशमोनखौ लानानै माखासे गोबां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबबाय दा बेवहाय नोंथांमोननि दोलोआ मा अबस्थायाव होननानै दा बिथाङा मा जवाब होदों बेखौथ' आङो लासैनो होनो थांगासिनो दङ दा बेनि सिगां आङो मोनसे खोथाखौ नोंथांमोनजों शेयार खालामग्रोनो नागिरदों जे लिडारखौ सोर बानायो रायजो राजा आइ आफा बिथांमोनासो लिडारखौ बानायो लिडारा गाव हारसिङै लिडार जाया प्रमद बर' बिथां बुंनाय बादि लिडारा लिडारखा खुनु बिबान नाङा होननाय बे मालाबाबो जाया प्रमद बर' बिथांखौबो सोर लिडार बानायदों रायजो राजाफ्रासो लिडार बानायदों आरो लिडारा हारसिङै मालाबाबो भट देरहानो हाया बे लिडारा हारसिङै 10,000 भटबो थुनो हाया रायजो राजा सापर्टार बिथांजों उन सिगां थाबायखाग्रा रायजो राजा आइ आफा मोजां मोनग्रा आशीर्बाद होग्रा बिथांमोन थायो बिनिखायनोसो बिथाङा लिडार दा बेखायनो लिडारा बबेबा दोलोआव थाङोब्लाबो बबेबा दोलोनि कन्डिशना इसिबां खहा जाया खोथाया जाहैबाय मा बे लिडारा थांगोन लिडारा हारसिङै मालाबाबो इलेक्शनखौ देरहाया रायजो राजा सापर्टार गैखायाबा दिनै चन्दन खाम्फा हितेश नेरसोनमोन थांदों बिथांमोनजों रायजो राजाफ्रा बेसेबां थांफादों दिनै थांदोंमोन चन्दनजोंबो एसे बुरजा नङा खाम्फाजोंबो थांदोंमोन थांनायनि साननैसोनि उनावनो फैफिननानै बिथांमोना गावसोर खस्थ' मोननाय थगायनानै लांजानायखौ निउस मिडियानि गेजेरजों बुंफिनदों अब्ला दिनै चन्दन खाम्फा बिथांमोन बादिनिफ्राय जों बेसेबां भट आसा खालामथाव खालि गावनि न'खरनि आरो गावसोरल' बेजों मालाबाबो पलिटिकेल पार्टिया जै जानो हाया दा ओंखायनो बिपिएफआव रायजो राजा दं आरो लिडारबो दङ आरो फैबाय थानाय इयुननि इयुथ्सफोर दङ बिथांमोन रायजो राजानि आशीर्बाद आरो बिथांमोना बिपिएफखौ मोजां मोनो हिसाबै बिपिएफआनो फैबाय थानाय इयुनाव बिटिसि इलेक्शनाव जै जागोन दा दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेखौ लामसामै उइथ प्रुफ सावरायनो थांगासिनो दं लोगोसे रबिराम नार्जारी बिथाङा जे मा बुंदों बिपिएफ दोलोखौ लानानै आरो खाम्फा चन्दनमोननि सायाव बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं दिनैसिमबो रायजो राजाफोरनि गेजेराव बिपिएफखौ लानानै एखमबा रायजो राजाफ्रा कनफिउज जायो जे दिनै खाम्फा चन्दन बिराद गिदिर बिपिएफनि लिडार नेरसोन जय हितेशमोन बादि दैदेनगिरिफ्रा बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव थांबाय मा अबस्था जागोन बिपिएफनि अबस्थाया बेबादि सानो नाथाय बिथांमोना लिडारल' हारसिङै सह' गोजा थांदों गावसोरजों रावखौबो लांफानो हायाखै फर एन एग्जाम्पल खाम्फा चन्दन बिथांमोना थांबाय थांनाय गावसोर सह' गोजा गावसोरल' खाम्फाजों चन्दनजोंल' थांबाय बिसोर सानैनि भट मोनगोन बिसोरनि सानैनि न'खरनि भट इउपिपिएलआव भट जागोन नाथाय रायजो राजाफोर थांफाखै दा बिसोर सानैना बांसिन ना रायजो राजाफोरना बांसिन जेनेबा चन्दन खाम्फामोननि समस्थियाव थानाय गासै रायजो राजाफोरनि भटआ बांसिन ना खाम्फा चन्दनमोननि भटआ बांसिन बिसोरसो सानैल' थांदों रायजो राजा थांफायाखै रायजो राजाफोरा जेव आइ आफा नों आं सोरबा फिसा फिसौ दंजोबो बिथांमोननि भटआ बुरजा निस्सय रायजो राजाफोरना अब्ला बेवहाय मा खहानि खोथा फैनो बे मोनसे एग्जाम्पल जे जोङो बुजिनानै लानांगोन आखाइ खबजबनानै नोंथांमोनाव सोंहरो लोगोसे नोंथांमोनाव माबा सेक्रेट नलेज दङब्ला बिनि सायाव बेखौबो नोंथांमोना फोरमायहरनो हागोन दा बेखौनो लानानै रबिराम नार्जारी बिथां एमएलएआ मा बुंदों नायलांदो नै आरो जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय दिनैनि दिनाव बिजेपि आरो इउपिपिएलआ जिहेतु बिथांमोनहा आलदायै गेलेनायनि मोनसे फोसावबाय आरो आलदायै गेलेनायनि बे फोसावनायनि उनाव मानसिफोरनि गेजेराव मोनसे सानखांनाया फैदों जे इउपिपिएलआ दिनै बिजेपिजों जुदि बिथांमोनहा जयै गेलेनाय जायाबा आलदायै गेलेनांगौ जायोबा इउपिपिएल हान्जानिफ्राय खुनु प्रकारै बिसोरो 2-3नि बारा देरहानो हानाय अबस्थायाव गैला आरो बिजेपि हिसाबैबो बिथांमोनहा माने खुब बेसे बारासो देरहानो हानाय नङा दा बेखायनो बिटिसि ओनसोलाव थांनाय 15 बोसोर बिपिएफनि आमोलाव जेरैबायदि जौगाखांनायनि हाबाफारि बावहाय मावदों
आरो आइ आफा रायजो राजाफोरखौ बिपिएफ हान्जानि बै समनि खुंगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव माने जेसेबां मदद होबोदों जेसेबां रायजोफोरनि खामानि मावबोदों बे गासैबो बाथ्रा खोथाफोरखौ गोसोखांहरजोबनानै जोंनि बिटिसि बासि आइ आफा रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिनि दैदेननायावनो बिटिसिखौ बिथांमोनहा सालायफिनजानायखौ लुबैदों आरो जों बेनि थाखाय दिनैहाय गोसोआव मोनसे बिराद बोलो मोनखांदों जे बिपिएफआ थारैनो रायजोफोरनि आशीर्बादाव फैबाय थानाय समाव सरकार बानायनो जों हासिगोन आरो रायजो राजाफोरनि गोबाव सम नैबे 5 बोसोर जानोसै इउपिपिएल आरो बिजेपिनि खुंथायनि समावहाय जे मोनसे रायजो राजाफ्रा जौगाखांनाय हाबाफारि बिथांमोनहा नुवाखैमोन गथ' गथायफ्रा साख्रि बाख्रि मोनाखैमोन सुजुग सुबिदा बे ओनसोलनि आइ आफा रायजोफ्रा मोनाखैमोन रायजोफ्रा गोबां मोनसे दुर्जुगाव गोग्लैनानै दंमोन ओनसोला बायग्रब जिग्रब जानानै दंमोन बे ओनसोलनि आइ आफा रायजोफ्रा बेनिफ्राय मुक्त मोननो थांगासिनो दं आरो रायजोफोरनि हाबिलासा फरन जानो थांगासिनो दं आरो बेखौ खालामनांगौबा हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिपिएफ हान्जानि दारैहायसो सम्भब बेखौ नुहुरनानै रायजोफ्रा जोंजों दोलै नोगोरै जगदान जाफैनानै दिनै खामानि मावनो सिगांबोनाया जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा देरगाथाव बाथ्रा आरो मोनसे थुलुंगाथाव बाथ्रा जितु सानथ्र'हायै नेताफोर दं आरो नेताफोरखौल' लानानै दला थाङा दलखौ फोथांनानै दोनो होनोबा गाहाय लेभेलाव थानाय गामि ओनसोलाव थानाय साधारन भटार आइ आफा रायजो राजा सादा बुसा रायजो राजाफोरसो गतिके जेराव रायजो राजाफोर दं बेवहाय माने जेबो गिनांगौ गैया नेताफ्रा गाव हारसिङै नेता जानो हागौ खिन्थु नेतायानो गावनो भट देरहानायनि थाखाय थोजासे बियो माने खुनुदिन जानो हाया नेता होननानै खुनु नेताया गाव हारसिङै भटआव देरहानो हाया आरो नेताया गाव हारसिङै खुनुदिन सरकार बानायनो हाया नेताखौ खालामो रायजोफ्रासो रायजोफ्रा जेसेदिन थागोन बे नेता जानो हागोन आरो रायजोफ्रा जाय नेताखौ नागारगोन बे खुनुदिनबो नेता जानो हाया दा जायफ्रा बिपिएफ हान्जाखौ गारनानै थांदों बिथांमोनहा रायजो राजाफोरजों गनायजानाय नेता जानानै थायाखै बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा नेवसिनानै दङ दा दिनैनि दिनाव जेसेबां साधारन भटार आइ आफा रायजो राजाफोर दङ बे गामि सिङाव थानाय सादा बुसा आइ आफा रायजो राजाफ्रा बिपिएफ हान्जाखौल' सिनायो बिपिएफ हान्जा हिसाबै बिथांमोना मोजां मोनो बेवहाय नेता हिसाबै माने सोरखौबा मोजां मोननाय गाज्रि मोननायनि बाथ्राया दोनथ' खिन्थु पार्टि हिसाबै जिहेतु पार्टिखौ मोजां मोनोखाय जों बावहाय जायखिजाया बिजाथिखौ फसङा मानो बे बिजाथिफ्रा हान्जानि बोलोजों आइ आफा रायजो राजाफोरनि आशीर्बादजों जोङो देरहानो हागोन नुनो मोनबाय दा नोंथांमोना मा सानदों आङो कमेन्ट्सखौ नेनानै थागोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ